इसोरनि गामात्रा बाइबेल सिरि माथाइनि 17 बालाबनि 22 सिरियावहाय जोंखौ बुंदों मावख्रुबग्राफोर आरो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर नोंसोर आंनियाव फै आङो नोंसोरखौ जिरायहोगोन होननानै बुंदों। इसोरा बे गाहाम बाथ्रानि गेजेरजों जों दिनै संसाराव बायदिसिना फाबजों मेंग्लिना थानायफोरखौ संसारनि गोबां खामानिफोरजों बायग्लिनायफोर मेंग्लिनायफोर जों दिनै जिउआव जों दिनै आत्मायाव मेंग्लिनानै दंब्ला जोंखौहाय बियो दिनै हांख्रायदों, जोंखौ बियो खावलायदों, जोंखौ मावख्रुबग्रा होननानै बुंदों। संसारनि जोङो नांगौफोरखौ मोननो थाखाय जों गोबां खस्थ' खालामो, मावख्रुबो, संसारनि गोबां नासयजानायफोरजों जों साग्लोबनानै थायो। नाथाय इसोरा जोंखौ बुंदों मावख्रुबग्राफोर आरो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर नोंसोर आंनियाव फै आङो नोंसोरखौ जिरायहोगोन। दिनै संसाराव जोङो मानसि हिसाबै मोदोमनि हास्थायनाय संसारनि बायदिसिना जों नारसिनजानो जोङो मेंग्लियो, नाथाय जों मोनहास'आ। नाथाय इसोरा जोंखौ बुंदों आंनियाव फै आङो नोंसोरखौ जिरायहोगोन होनना बुंदों। मानोना जिउनि गोजोननाय, संसारनि गोजोननाय गासिबो जों इसोरनियावसो मोनो। बेनिखायनो जों दिनैहाय इसोरनियाव फैनि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो जिउनि गोजोननायखौ जों लानो। संसारनि मोदोमनि हिसाबै आरो जिउनि आत्मानि हिसाबै जों फोरबो जिसु ख्रिस्ट'नाव जोङो संदाननि। इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों। आमेन। गोजोन्थों।